लोगो आफादगिरि बिथांमोन आरो जिल्ला एबसु आरो एबसुनिफ्राय बाहागो लाफैनाय साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो हारि अनफावरि नोंथांमोन दा बे समावहाय जोङो जे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय जों आवगायबाय दा बेनि सिगांनो आङो जोङो बिबारगिरि आलासि महरै जोङो हांख्रायदोंमोन हांख्रायनाय लेखा बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हाबाय दा बे समावहाय आङो सिगांग्रो बिथांखौ सिनायथि होनो नागिरदों बिथाङानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि सार बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ खावलायदों आरो बिथांखौ आं साननायजों बरायना लानो गुरै खावलायबाय साबायखर थाबाय सार बिथांनिसिम आरो बे समावहाय थोंजोङैनो सार बिथांखौ जि मुंख्लंफोरनिसिम बिबार हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो सार बिथांखौ खावलायबाय आरो लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मददथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। दा बे समावहाय आङो बड'फानि सावगारि बिबार बावजेनगिरि आलासिखौ आङो सिनायथि होनो नागिरदों बिथाङा जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोरोंगिरि नेहाथारि आदालय चन्द्र बर' बिथांखौबो आं आर'नाइजों बरायनो खावलायदों साबायखर थाबाय आरो थोंजोङै सार बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे जोंनि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मददथि होनो खावलायदों आं बे समाव आङो सिनायथि होबावनो नागिरदों बा बरायना लानो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेश कुमार बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। मेथाइ दङ बिथांमोनखौ रोजाबलांबाय थानो आं खावलायदों।
साबायखर थाबाय मेथाइ रोजाबगिरि बिथांमोननिसिमबो आरो जोंनि नैबे जि मोननैबो हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि आलासि बिथांमोना मावफुंना होबाय बेनि थाखाय आं साबायखर बावदों। दा बे समावहाय आङो बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो लांबाय थागोन। दान्दिसे सम जों बिबार बावनाय हाबाफारिखौ दोनथ'गोन आरो बिनि उनाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ लाफिनगोन। दा बे समावहाय जोङो दान्दिसे सम निजोम आर'ज खालामगोन। जाय बिर जोहोलावजो बिथांमोना हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आरो सोरगोआव थानानै जोंबो जेब्लायबो बोर सारस्रिबाय थानो हाथों बिनि थाखाय जों बे समावहाय गसाइनि सेराव दान्दिसे सम निजोम आर'ज खालामगोन। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानजाथाव बिबार बावजेनगिरि आलासि बिथांमोन आरो जोंनि जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन आरो साफ्रोमबो बिबानगिरि रायजो राजा नोंथांमोन। दा बे समावहाय जोङो जोंनि जिम आर'ज खालामगोन। दा बे हाबाफारियाव बयखौबो आं बाहागो लानो खावलायबाय। जागायबाय। जासिगोन। साबायखर थाबाय बयनिसिमबो हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय। दा बे समावहाय जोङो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायनो नागिरदों मुंख्लंफोरनि जि मुङै बिबार बावजेनगिरि आलासि बिथांखौ जों बे समावहाय जों बिबुंथि लाखिहोगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि सार बिथांखौ बे समावहाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आङो सारखौ गुरै खावलायबाय। खुलुमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि थान्दै जख'न्थाइ बारलाम्फा हारिमु आफादनि नैबे गेवलां फोथार कुसुबिल पानेरि दिनैनि फुंनिफ्राय जागायजेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ बिरहोजेननायनिफ्राय दासिम बे हाबाफारिखौ दैदेननाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां आरो फिरफिलाखौ बिरहोजेननाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो जिल्लानि गासै बिबानगिरि बे हाबाफारियाव दिनै बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै हांख्रायना लाबोजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी आरो जिल्लानि सानै बोसोनगिरि आरो लोगोसेनो जिल्लानि सिङाव थानाय दाफ्रोमबो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो मानगोनां थान्दै आरो नोजोरगिरि नोंथांमोन आरो 49थि थान्दै जख'न्थाइ बेखौ मोजाङै मोजां खुंफुंना हरनो